आं माने जायफोरा आं लोगोफोर बिथांमोना एसे मिथिखाबाय जानांगौ दे आंहा दा एग्जाम जागासिनो दं। नाथाय एग्जाम बायबानो आङो भिडिअखौ लाबाय थागोन दे। सानथामसोनि उनावनो आङो भिडिअखौनि फुरा नोंथांमोननो लाबोफिनखासिगोन दे। माने जेसेबांनो भिडिअ फैयो आंहानो माने साबसिनबो जायो नालाय ओंखायनो जेनेबा आंहा मनिटाइजेसनबो जागोन बेबायदिनो। थेंक इउ स' माच एभ्रिवान। बेखौनो आपडेट होनो नोंथांमोननो दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाबाय दे। Thank you so much.